लोमजानाया हामजोबलायबाय नै मेलेरिया पिबि पजिटिभ जादों ओमफ्राय दाख्लैनिफ्रायनो लोमजानानै दङ आङो ओमफ्राय मुलिखौहाय साननैजोंसो मोनजाखादों ओरैबायदि बारा जाखाबायमोन आरो ओमफ्राय दा इसोरनि अननायावहाय एसे मोजाङाव फैगासिनो दङ दा फुरा दुरबल आरो ओमफ्राय मेलेरिया फैफिनबाय दे एसे साबधान थाम्फैफोरनिफ्राय एसे गोजानाव थानो नाजा आरोखि मुसारिफ्रा एसे मोजाङै खोंनानैहाय उन्दुखा दहायबो खैला मैलायावहाय 3 मोनदों मेलेरिया पिबि बेफोरबायदि आरोना ओमफ्राय दा एसे मोजाङाव फैगासिनो दङ बेनि थाखायनो आं भिडिअखौ लाबोआखैमोन आरो ओमफ्राय दाख्लैहाय नोंथांमोना बयबो बुंदोंना जिबौनि अरजानायनि आं भिडिअ होदोंमोन सानै मानसिखौ जिबौआ अरदोंमोन ओमफ्राय दा बयबो बुंदों अजाखौ मानो देखायाखै होननानैहाय ओमफ्राय दा ओंखायनो आं एसे नोंथांमोनहाय अजाया दिनैहाय गामिनि दखानाव दंफैयो जोंनिनो बाजै जायो बिदा फंबायनि फिसा बिदा फंबायखा बाजै दा आं नोंथांमोनहाय भिडिअ लानानै फैदों नायनो हागोन आरोखि बाजैखौहाय अजाखौहाय नै जोंना बाजैया नै ना फानफैदों नै नांजोबबाय ने बाजै औ दा बेनो हैदों आरोना मुलिया नै ओमफ्राय फालो गाबसे हैया नों बाजै फालोथाम ने बै आदा बान्दानि हिन्जावनिबो ने एनैथ' आथिङा गिदिर गिदिर बुजोब्बायमोन होनदों ने ओमफ्राय लोंनांगौना जानांगौ दासोमनांगौबो ने लानो साफा जिखिया जिबौआन दा निसय खोनाखाबाय नै गोबां मानसिफ्रानो लांफैलाबायो ने औ दा जेनेबा दाखालिनिथ' बिराद बारा जाबायमोन ओमफ्राय गुमैया बेसेबांजों मोजां जादोंमोनथाय दान्दैसो हामदों दा औ ओमफ्राय आदा बान्दानि हिन्जावालाय मा जात जायामोन ए थाबैनो हामदों ने होनब्लाबो फालो गाथाम लोंनांगौ जानांगौ ने औ दा बाजैखौ नुखाबाय नै चिरां डिस्ट्रिक्ट खैला मैला बिसिडिसिनि सिङाव थानाय पर्बतजरा गामि ओमफ्राय बे बाजैयानो होदों आरो ओमफ्राय दाख्लैबोथ' बैसिनि थुफामनिबोथ' थै गोबालायबायमोन नुनाया औ दा इसोरनि अननायाव रावबो जेबो दाजाथों दावजाथों थेवबो थेखा बेथेखा बायसान्सआव आन्दायोब्ला खोन्थाबाय आङो नै दे बाजै मबाइलबोथ' गैया दा नोंनिया फिसालाफोरनि दङ ओमफ्राय डाइरेक्ट फैला मोनखागोन नोंखौ ने लोगो मोनफैखायो नामा मा होनोमोनलाय बाजैनिया बेखौनो होनो दा मा होनोमोनलाय औ बाजै सुसिला मोसाहारि आरो आं बाजै होनदेरबाय औ दा दिनैहाय नाया खेबनै फानखादों दहायबो खैला मैलायाव खेबसे फानहैबाय ओमफ्राय दाबो गोबां दंमोन नांजोबबाय ओमफ्राय नैबे बोथिया माबाया नांथ'वाखै आरो ना नै एसे लेट लाबोबायना दहाय गोबां मानसिफोर फैदोंमोन अयथासार बुंजोबलायदों नाया बिदि आरो ओमफ्राय नै ओरैबो जोंनिबो बाजै सासे बेबो बाजै ओमफ्राय नैबेबो बाजै औ बाजैलायनो माबा हिन्जाव ओमफ्राय नैबे बाजै मिनियानि हिन्जाव बियो नै बेनो जोंनि गामिनि दखान बिदि आरो बावदों बे मिनियानि हिन्जाव इयो ओमफ्राय नैबे आसाम माला कम्पानि जिथुनाखि सापागुरि टु भारत भुटान मालिबिथासिम बर्डार मालिबिथासिम लामा मावनाय थाफैनाय कम्पानि आरो इयो आसाम माला जोंनि माबायावनो थादों बेबोखा बाजैया गावनि हिन्जावखौ बाजै होननानै दाना बावदों मा बिदि आरो नै दा बिदि आरो बावोना ने बाजै नै बेनो बाजैया